बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय बेसेबांबा गोबावनि उनावहाय आङो दिनै गोदान भिडिअ आपलोड खालामनाय जादों आंनि इउट्युब चेनेलावहाय दा नोंथांमोनहा भिडिअखौ अननानै गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै होलां आरो आङो हिन्दी आरो बड' मोननै लेंगुवेजावहाय आङो कन्टिनिउ भिडिअ खालामबाय थासिगोन दा बेनिखायनो नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय अननानै सुपार सापर्ट गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आङो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि दा जोङो नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै दा जोंहा बावैसो माखासे जोंनि गेजेरावहाय बायदि रोखोमनि खोथा सोलिनानै थांदों दा जों बिनि सायावहाय गुवारै नोंथांमोननो फोरमायहरगोन दा जोंनि भिडिअ खालामनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जोङो बावैसो जोंनि आफादनि सासे मावथिखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय टार्मिनेट एबा एरख'नाय जादों टार्मिनेसन खालामनाय जादों बिथांखौ आफादनिफ्राय जोङो बोख्लायनाय जादों बिथांनि मुङा मिस्टार सहदेब बसुमतारी बिथाङा गहपुर 2 नं मिलनपुर गामिनि दा बिथाङा जोंनि आफादावहाय बारग' एकाउन्टेन्टमोन दा बिथाङा जोंनि आफादनि बारग' एकाउन्टेन्ट जानानै बिथाङा जोंनो एकाउन्टेन्टनि जेबो डिटेल्स बा जोंनो हिसाब खिताब जेबो होलाङाखै लोगोसे जोंनि BBWA आफादनि टार्म्स एन्ड कन्डिशनखौ बिथाङा मानिनानै सोलियाखै जों बिनिखायनो बिथांखौ जोंनि इउनियन बडियाव एबा जों गासै जोंनि BBWA आफादाव सावरायनानै जोङो बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय एरख'नाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों जों बेखौनो मिथिहोनाय जायो बयनिबो सिगाङाव बिथाङा जुदि इयुनाव जोंनि BBWA आफादनि आइडि कार्ड एबा मुं लानानै माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला बेवहाय जोंनि BBWA आफादा बेवहाय जेबो दायित्व एबा रिस्क थानाय नङा दा आंजों लोगोसे दङ जोंनि गोबां मेम्बार्सफोर दा जोङो बयनिबो सापर्ट लानानै बे भिडिअखौ बानायनाय जादों जोबथारनायाव नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जेसेबां हागौ बे भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै हो जाहाथे बे भिडिअआ सहदेब बिथांनिसिम सौहैयो आं BBWA नि मेन्टेनेन्स जानानै आं बिथांनि सायाव रायजो राजानिसिम मोनसे खावलायहरनाय जाहाथे रायजो राजाफोरा बिथां सहदेब बसुमतारीखौ नेक्स्ट टाइम जोंनि आफादनि जुदि माबा मोनसे नाम लानानै जुदि आफादनि थाखाय माबा मोनसे नाम लानानै खामानि मावनो थाङोब्ला नोंथांमोनहा जाहाथे गनायनो नाङा आरो जोंनि आफादखौ जाहाथे बदनाम दाहोथों दा जों बेखौनो खावलायो रायजो राजा नोंथांमोननिसिम जाहाथे नोंथांमोना बिथांखौ जेसेबां हागौ बुंनानै बा माबा मोनसे अबा नुयोब्ला जायखिया बुजाय माखासे खोथाफोरखौ क्लियारिफिकेसन होनो थाखाय जों नोंथां रायजो राजामोननिफ्राय खावलायहरनाय जाबाय खुलुमबाय आं बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि एकाउन्टेन्ट जानानै आं बेखौनो सोंखारिनो सानो जोंना एक्स एकाउन्टेन्ट सदेब बसुमतारी बिथाङा जोंनिफ्राय माखासे हिसाब खिताब होनो गोनां दंमोन बिथाङा जोंनिसिम आपडेट होआखै बिनि थाखाय जों बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय टार्मिनेसन खालामनाय जादों जाहाथे बेबायदि इयुनाव बेफोरबायदि जोंनि बेलायाव दा नुजाफैदों रावबो दैदेनगिरिफ्रा बा माबा मोनसे बिबान गोनां मानसिफ्रा बेफोरबायदि नेक्स्ट टाइमाव रावबो दा खालामथों बेखौनो आं बिथांनि सायाव सोंखारियो आफादनि एकाउन्टेन्ट जानानै BBWA नि एकाउन्टेन्ट जानानै आं बेखौनो बिथांनिसिम सोंखारिनो सानो